खुलुमबाय स्टुडियो दं आं राकेश रामसियारि बे समाव एमएलए लरेन्स इस्लारिनि रोखा बाथ्रा जे जानो गोनां जे बाइ इलेक्शन थामहिनबा उफ्रा बिसायख'थि सिडली विधानसभायाव बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजायानो देरहागोना रोखा होनानै बाथ्रा बुंदों बिथां लरेन्स इस्लारिया रोखा बाथ्रा बुंदों बिथां लरेन्स इस्लारिया दे जानो गोनां दे सिडली विधानसभायाव जे रुलिं पार्टी बे रुलिं पार्टीयानो देरहागोना रोखा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां लरेन्स इस्लारिया बिसायख'थि होननानै बुङोबा उफ्रा बिसायख'थि होननानै बुङोब्ला नोंथांमोना नुगोन जे उफ्रा बिसायख'थिखौ रुलिं पार्टीयानो देरहायो थारैनो बिथाङा मख'दों दे गुबुन गुबुन समाव जे जा उफ्रा बिसायख'थि जादों बे उफ्रा बिसायख'थि जानाय बा सिगांनि समाव जे जानाय बे जानायाव रुलिं पार्टीयानो थामहिनबा सोरखार सालायबाय थानायानो देरहासार जायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लरेन्स इस्लारिया आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जेब्ला बिसायख'थि थामहिनबा बावैसो साननि उनावनो सानसे साननैनि गेजेरावनो जे उफ्रा बिसायख'थिनि जे खालार बे खालारखौ फोसावनाय जागोनखौ मिजिंथिनो हायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लरेन्स इस्लारिया उफ्रा बिसायख'थिया जानो हागौ खुब बावैनो फोसावगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों नभेम्बरनि खोथा होन्दोंमोन मानगोनां गिबि मन्थ्रिया नभेम्बरनि सेकेन्ड उइकसोहालागै जानो हागौ होननानै बुंदोंमोन दा बेखौ हिसाब खालामहरोबा हयथ' माने खुब खम साननि गेजेरावनो साननै सानथामसोनि गेजेरावनो बिथाङा बिसायख'थिनि जे थारिख बे थारिखखौ आसाम सरकारा इलेक्सन कमिसना फोसावगोन जों बेबायदिखौ मोनसे हमदांनो हायो आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे बिजेपि आरो इउपिपिएल जे जथाय जिअटे सोरखार सालायदों आरो फैबाय थानाय समाव थामहिनबा जानो गोनां जे सिडली विधानसभायावबो एलायन्स बायदियै थामहिनबा बेजों मदद होलायनानै बिसायख'थि गेलेगोनखौ बिथाङा बुंथिदों जे गुबुन गुबुन जायगाफोराव इउपिपिएलआ आसामनि जे गुबुन गुबुन विधानसभायाव जे मदद होगोन आरो गुबुन फारसेजों बिजेपि राजखान्थि हानजाया सिडली विधानसभायाव बिथांमोना मदद होगोन आरो थिग बेबायदिनो दे सिडली विधानसभायाव बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजाया बा रुलिं पार्टीया देरहागोना रोखा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां लरेन्स इस्लारिया उफ्रा बिसायख'थिया जानो हागौ खुब बावैनो फोसावगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों नभेम्बरनि खोथा होन्दोंमोन मानगोनां गिबि मन्थ्रिया नभेम्बरनि सेकेन्ड उइकसोहालागै जानो हागौ होननानै बुंदोंमोन दा बेखौ हिसाब खालामहरोबा हयथ' माने खुब खम साननि गेजेरावनो साननै सानथामसोनि गेजेरावनो बिथाङा बिसायख'थिनि जे थारिख बे थारिखखौ आसाम सरकारा इलेक्सन कमिसना फोसावगोन जों बेबायदिखौ मोनसे हमदांनो हायो इउपिपिएल बिजेपि हिसाबै साखाफाराया माबायदि सार जोङो बेवहाय एलायन्स हिसाबै जों गेलेगोन बङाइगावआव एजिपिनिफ्राय सिडलीयाव इउपिपिएलनिफ्राय आरो बाखि गुबुनाव बिजेपिनि केन्डिडेट थागोन आरो मोनथाम जोंनि जे एलायन्स पार्टी बे मोनथाम एलायन्स पार्टीया बयबो गावजों गाव मदद खालामलायगोन जेराव जों बर' भटार्सफोर दं बा जों इनफ्लुयेन्स खालामनो हानाय जेफोर भटार्स दङ बङाइगावनि अनगायैबो गुबुनाव जोंबो बिथांमोनखौ मदद खालामगोन आरो बिथांमोना सिडलीयाव जोंखौ बिथांमोना मदद खालामो सिडलीयाव इउपिपिएलनि देरहानाय फारसेथिं बिपिएफबो दङ माबायदि बिसायख'थि होननानै बुङोबा उफ्रा बिसायख'थि होननानै बुङोब्ला नोंथांमोना नुगोन जे उफ्रा बिसायख'थिफ्राव रुलिं पार्टीयानो देरहायो आरो बेनिखायनो नैबे सिडलीनि बाइ इलेक्सनावबो जों गोरलैयैनो गोबां भटनि माने फारागाव जों देरहानो हागोन बेखौ जों रोखा नुहुरदों थांनाय बाराव जों जेरैबायदि सिडली समस्तियावबो जों देरहाखादोंमोन आरो थिग बेबायदिनो एबार खिन्थु बिनिख्रुइ बांसिन भट लानानै जों देरहानो हागोन जोंहा मिजिं दं गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै
नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।